जागरनानै एक फटाफोरनो सानसे बोलो रिगला जडिनो सिनि तगला खोनायावै इंडिया गवर्नमेंट मोदी जी नों जडि सिनि तगला खोनायावै सीए ना तिरपा लागू खाने फाटियानके टीपीए तै तिरपा हानि बुस्नारक नगा आसे तंगला सभा खालायनानै बागै तियारंगा जाकाखौ तै बुकुखौ आबनि बागनो अहा सिनि हा अहानि बुकुंबारो खरस्तापन तिरपानि फादारो थानो नांला अहावनो जों जत करुम कथंगा तंगानि बागै टीपीएम सभा खायदों ताखौ तै बुकुखौ आबनि बागनो सुरु तिरपा हाउसनि टीपीएम नि सभालिया सारा नॉर्थ ईस्ट इंटरनेशनल नेशनल करेंगे टीपीएम ने फाउंडर सिनी अस्तित्व रखने वाले सभा खायदों ताखौ तै बुकुखौ आबनि बागनो इंडिया गवर्नमेंट तिरपा हारो सीए लागू खाने वाले सीए पुले सीए भी लोकसभा पास किया राज्यसभा बिल पास किए तार सीए सुप्रीम कोर्ट ठंजा नानी बागे बांग्लादेश रंगो हम जगह इंडिया और नानी बागे जागा नंग नानी मुझे निने गुजरात यूपी दिल्ली रोगरे फ्याबा तिरपा हाउस एक्सेप्ट खाया सिनी खोंगो नों खोनायो जडि रिनानि फाके जों नगा आसुगो तंगिया ताखौ तै बुकुखौ आबनि बागनि जों तियार मा दंनाय जों रेडी मा दंनाय जों तेबो प्रोटेस्ट खालायनायनि बागै आं साना नायखौ मसै सिनी तिरपा हाओ फाटानि फाइनेरो टीपीएम के महाराजा टीपीएम ने फाउंडर में महाराजा ने बासमनि नुगो गललायजा इतिहास को खालाय बासा साखा थाओ साखानो मानदारि दङो नर नायनायनि यूट्यूब फोरबो तामो साहित्य तिरपानि इतिहास ब्रो कबर कबर बायलायजे लीगल को साथिफो लीगल न मानदारि दङो जों फाटानि फाने सुरिकानि फाया जों सुरिकानाय बसायो जों सुरिकानि तिरपा हाबिया जों साहित्य तार माने बबियानि फाइसा फाटानि फायगेनाब्ले नों सासा बसे माने सासा नतेसा तिरपानि नखरे माफानाय जों अब रहनाय आबरे बांनो खाजान ताखौ तै बुकुखौ तिनि जों तिरपा बुकुंबा जोंनो केबल लुबै इंडिया गवर्नमेंट बिल टू माने सिनि कक नारिगानि बागे बिल टू खा बिल पास खालामनाय ने बवान बुइतो बुखा बियाबा नॉर्थ ईस्ट नेशनल जत जागावनो सीए नि प्रोटेस्ट खायो हर सुनायबो जा नों आसाता खादि नों दावान सुबे तिरपा सारने किरियाव आं बिल टू आने हो तिरपानि तिब्रासनि ककनायाव नों बिल टू माने तिनि तामो बिरमान मांखा सारा इंडिया हर सुंजा नों हरबो मथांनि मेताय नागागे देबो हर फारिनाय निसिए पास के सारा नेशनल इंटरनेशनल सिनि बुकुं बाराने बागे कक खाने बागे बासानाय दंगाने ताखौ तै बुकुखौ आबने बागैयो सोर तिरपानि जों तेबेसिनि टीपीएम फाउंडर फानमार लानाय टीपीएम फानमार लानाय सभा खाने मा दखलायनाय जों केबल किरिया लासेवै जों सभा खाने तियार मा दंनाय अ जागाव मुनुखा भाषा बर सीए न तुये राजनीति खुंनाय दंगायो